जोङो दिनै दतमा ब्लकनि सिङाव थानाय नेपालपारा प्राइमारि UPPL नि मावथिफोर जानानै थांनाय 4.5 बोसोर UPPL सरकार सालायनाय आरो थांनाय जेनाखि BPF आ 17 बोसोर सरकार सालायनाय बे मोननै पार्टीनि सरकार सालायनायनि जेनाखि खामानि मावनाय जेनाखि मावफुंथाय बै मावफुंथायफोरखौ नोजोर बोनानै रायजो राजाफोरनि सिगाङावहाय माखासे मेसेज होनो सानदों। दा बे मेसेजफोरा बेनो जे थांनाय सारि बोसोरावहाय जोंनिनो दानि जेनाखि मानगोनां CEM प्रमद बर' दैदेननाय जेनाखि UPPL सरकार बे सरकारा दासिमावहाय रेभिनिउ डिपार्टमेन्टआवहाय गासै 2,74,288 न'खर आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआव गासै 32,818 न'खर बेखौ ज' खालामनानै गासै 3,07,106 न'खरफोरनो हानि पाट्टा राननानै होनो हाबाय। नाथाय बे समावहाय बे हानि पाट्टा राननाय बे समावहाय BPF सरकारा मोनसे अपोजिशन पार्टी हिसाबै बिनि अनगायैबो आरोबाव गुबुन न'खरफोरनो हानि पाट्टा राननांगौनि बेलायावहाय अजद दैखांनांगौनि गोनांथि दंमोन। नाथाय बे अजद दैखांनांगौनि गोनांथि गैयालासेनो गावसिनि जेनाखि फैगौ जेनाखि BTC बिसायख'थि बै बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गावसिनि देरहानांगौनि जेनाखि एजेन्डा बै एजेन्डाफोरखौ लानानैसो खामानि मावगासिनो दं। बेल' नङा, बेनि अनगायैबो प्रमद बर' दैदेननाय जेनाखि UPPL सरकार बे सरकारा माइनाव सोरां बिथांखिनि दारै गासै 9,685 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 कोटी रां राननानै बिथांखि गथायनानै होबाय। बेनि अनगायैबो UPPL सरकार हिसाबै थांनाय 4 बोसोरावहाय 2,05,157 न'खरनो PMYG न'बो राननानै होनो हादों। नाथाय बेफोरखौ आरोबाव गुबुन न'खर आरो गुबुन सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बेफोरबायदि बिथांखिफोरखौ राननानै होनांगौनि BPF सरकारा अजद दैखांनांगौमोन बा माबोरैहाय राननानै होबावनो हागोन बेखौ नोजोर बोनानैसो BPF सरकार हिसाबै अजद दैखांनांगौमोन। नाथाय बेखौ मावाबालानो अपोजिशन पार्टी हिसाबै बिसोरो खालिबोल' गावसोर फैगौ BTC नि जेनाखि बिसायख'थि बे बिसायख'थियावहाय मारैबा गावसोर देरहानो हागोन बेखौल' नोजोर बोनानै बिसोरो खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बिनि अनगायैबो प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा जों मिथिस'नो हायै दोनस'नो हायै खामानिफोरबो मावदों। बेफोरनि गेजेरावहाय जेरैहाय बड'फा सुपार 50 नि गेजेरजों गुबुन गोजौ लेभेलनि जेरै APSC UPSC बेजों लोगोसे मेडिकेल डिपार्टमेन्ट आरो बेबायदिनो गोजौ थाखोनि इन्जिनियारिं डिपार्टमेन्ट बायदिफोरावहाय सुपार 50 नि जोहै सेलेक्सन खालामनानै जे बैसोरो जोंनि BTR हालामनि जेनाखि बै उन्दै गथ'फोरा जाहाथे गोरों जानानै फैनो हायो बेखौ नोजोर बोनानै समाज सिबिनायनिबो खामानि मावनायखौ जों नुदों। नाथाय BPF सरकारा आरोबाव माबोरैबा बिनिख्रुइ बांसिन जेनाखि जोङो बोसोरफायावहाय दैथायहरनाय जेसेबांनाखि केन्डिडेट बेखौ बांहोनो हायो खोमा होननानैसो जोङो अपोजिशन पार्टी हिसाबै एजेन्डा लानानै सरकारनावहाय नारसिननांगौमोन। नाथाय बेखौ नारसिनाबालानो बिसोरो गावसिनि जेनाखि लाबालाबनि थाखाय गावसोर मारैबा जे केन्डिडेटफोर देरहाहोनानै सरकार सालायनो हायो बेखौ नोजोर बोनानैसो बिसोरो खामानि मावो। बिनि अनगायैबो UPPL दैदेननाय प्रमद बर' सार दैदेननाय UPPL सरकारनि जेनाखि 4 बोसोर बे 4.5 बोसोरावहाय खुनु बेबायदिनो कमुनेल दावराव दावसि जानायखौ जों नुनो मोनाखै। नाथाय BPF दैदेननाय जेनाखि BPF दैदेननाय जेनाखि सरकार 17 बोसोर सालायलांनाय बे सरकारावहाय 2008, 2012,
आरो 2014 मायथाइयावहाय मुस्लिम आरो बर'फोरनि गेजेराव गोबां दाङाबाजि जानानै गोबां मानसि थैनायखौबो जों नुनो मोन्दों। नाथाय इउपिपिएल दैदेननाय सरकारावहाय बेफोरबायदि जेबो दावराव दावसि जानायखौ जों नुनो मोनाखै। बेल' नङा, बिनि अनगायैबो आरोबाव बिपिएफ सरकारा ओरैजाय स्टेटआवहाय थानानै स्टेटनि जेनाखि एनडिए सरकारजों लोगो जाफायो, नाथाय ओरै बायरा सिङाव हाबनानै बे एनडिए सरकारखौनो रायखुमाबाय थानायखौ जों खोनानो मोन्दों। नाथाय जोंनि इउपिपिएल सरकारा दिनैसिमबो स्टेटल' नङा, सेन्ट्रेल लेभेलावबो एनडिए सरकारजों एलायन्सआव दङ आरो उनावबो थाबाय थागोन। बेखौ नोजोर होयोब्ला जों बुंनो हायो जे बिपिएफआ जेनाखि देरहागोन, बे देरहानाया इउपिपिएलआ केन्डिडेट गसायनायनि सायावसो सोनारगोन। थारै बुंनो थाङोब्ला बिपिएफआ खुनु बेला एबारनि बेलायावबो सरकार दानो हानायनि जेबो लामा गैयैखौ जों नुनो मोन्दों। नंखायनो रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि खावलायनाय, जाहाथे रायजो राजा बिथांमोना बै खामानि मावनायखौ नोजोर बोनानै जाहाथे प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ सापर्ट होबावो आरो देरहासार होबावो, जाहाथे नैबे साराय बोसोरावहाय जेसेबांखिनि खामानि मावनो हादों बिनिख्रुइ 2 गुन 3 गुन बारा खामानिखौ जाहाथे इउपिपिएल सरकारा मावबावनो हायो। बिनि थाखाय फैगौ बिसायख'थिनि समावहाय जाहाथे प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारनि सेक्टर छबि, बे सेक्टर छबियाव भट होबावो, बेखौ साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम जोंनि नैबे नेपालपारा प्राइमारिनि जानानै गुरैयै खावलायहरनाय जाबाय।